आं नुदों निउसफ्राव नुदों आं दाबो मोजाङै इनफरमेसनखौ मोनाखै खिन्थु सासे एमपि बियो आयेननि बाहेरायाव खोथा बुंनाङा संबिधाननि बाहेरायाव बिनि सायाव गाव जुदि माने लिमिटखौ बुजिनो रोङाब्ला आयेनगतभाबै एक्सनफ्रा जायो बेखौ बे बुजिनांगोन सासे एमपिआ रेसपन्सिबल एमपिआ आयेन बा संबिधाननि बाहेरायाव बुजिनांगोन आरो मोनसेया जाहैबाय मा बे जनजाति बा ट्राइबेल स्टेटासखौ लानानै गोनो गोथो बुंनाय बाथ्राया स्वाभाबिक खारन बेहा गावहानो जनजातिनि सायाव कनसेप्टआनो क्लियार नंखाया जागायजेननायनिफ्राय दा बेनि सायाव मोनसे बिबादाथ' सोलिगासिनो आरो नबसरनिया गावनो सासे ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै एमपि देरहालांनाय मानसि खेबसेल' नङा खेबनै देरहालांबाय दासिमबो जनजातिनि सायाव बेहा जुदि ट्राइबेलफोरनि सायाव कनसेप्टआनो जुदि क्लियार नङाबा बे ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै एमपि जालांनायनि अर्थआ बुंदों दा बे हिसाबै ओंखायनो सासे एमपिआ संबिधान आरो आयेननि हेंथायै बाथ्रा बुंनो हाया